फिन आरोबाव हाग्रामा महिलारी बिथांखौ मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनफिनदों। এইটো ভাল কথা, 6 জনগোষ্ঠীৰ যদি এসটিকৰণ হয় আমাৰ ক'ব লগা কি আছে? এইটো ভাল কথা হোৱাটো আমি বিচাৰোঁ, কিন্তু এক্সিস্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে, এইটোহে কথা। सिगांनिफ्रायनो बे मोनसे बाथ्राखौ हाग्रामा महिलारी बिथांनि खुगानिफ्राय खोनाबोगासिनो। गुबुन फारसेथिं सिसिटवाया मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ गोख्रों हेंथा खालामबोदों, नाथाय जोंनि बर' हारिनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव जेबो हेंथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। अदेबानि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हेफाजाब होनायखौसो नुनो मोनदों। दिनै बे आयदानि सायावनो गुवारै सावरायगोन। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायग्रोनानै लाबाय। दिनैनि भिडिअ'खौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ जागायदिनि। मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायनि सायाव आं सिगांनि समाव माखासे भिडिअ'फोर लाबोखांबाय, नाथाय फिन आरोबाव हाग्रामा महिलारी बिथांनि खुगानिफ्राय एसटि होनायनि सायाव मदद होनाय बाथ्राखौ खोनानानै दुखु मोनदों। हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनाय, मोनद' हारिया एसटि मोनोब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा, बेवहाय जेबो हेंथा गैया, खालि एक्जिस्टिं एसटिआ खहा जानो मोना, बे मोनसे बाथ्राखौ सिगांनिफ्रायनो खोनाबोगासिनो। जुदि बैसोर मोनद' हारिया एसटिखौ मोनोब्ला बबे बिथिंनिफ्राय एक्जिस्टिं हारिया खहा जानाय नङा बेखौ फोरमायना होनांगौ। बबे मोनसे आयदायाव थाखानाय एक्जिस्टिं एसटिआ खहा जाया, नाथाय बेखौ नायहरोब्ला फारफ्रोमबो बिथिङावनो थाखानाय एसटिआ खहा जानायखौ नुहरो। माखौ लानानै जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरा थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जानाय नङा होननानै बाथ्रा बुंबाय थादों, बेसो साननो गोनां। जोंनि थाखानाय एसटि हारिफोरजों रुजुनानै नायोब्ला बैसोर मोनद' हारिया फारफ्रोमबो बिथिङावनो जौगाखानाय, रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ, मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि थाखानाय एसटिफोरनिफ्राय जौगासिननाय। जोंनि थाखानाय एसटिफोरनि सायाव बैसोर मोनद' हारिखौ जाबसिननानै होयोब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटिआ जेबो आग्रो मोनै जागोन, जोंनि मोननांगौ खाबु एबा सुबिदाफोरा सेनानै लाजागोन। बेखौ मिथिखासेयावबो बे मोनसे गिदिर गोरोन्थिखौ खालामोब्ला जोंनि दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफोरा गनायना लानाय नङा। सेन्ट्रेलाव जोंनि एसटिफोरनि खथाया गुबुन गुबुन नङा, बेवहाय एसटि पि, एसटि एइच, एसटि भि बेबायदि गैया। एसटि नालाय एसटि मोनसेल'। सेन्ट्रेलाव एसटिफोरनि खथाया 7.5%ल'। बे थाखानाय 7.5% खथाखौनो बैसोर मोनद' हारिया एसटिखौ मोनोब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटि हारिया सासेबो खाबु मोननो हानाय नङा। बैसोर मोनद' हारिनि मानसिफोरानो सेनानै लाजोबगोन। अब्ला खहाया सोरनि जागोन? जोंनि थाखानाय एसटिफोरानो जागोन, नङा होनबा? जोंनि आसामाव एसटिफोरनि थाखानाय गासै 15% खथा दङ, बेनि गेजेरावनो एसटि पिनि थाखाय 10% आरो एसटि एइचनि थाखाय 5%। अब्ला बै खथाखौनो गोबां सुबुं सानखो थानाय मोनद' हारिजों राननांगौ जायोब्ला खहाया सोरहा जागोन? जोंनि एक्जिस्टिं एसटिफोरानो, नङा होनब्ला? मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायखौ जोंनि एक्जिस्टिं एसटि हारिनि गासै आफादफोरानो हेंथा होबोगासिनो आरो होलांबाय थागोन, नाथाय जोंनि हारिनिनो राजखान्थि दैदेनगिरिफोरा मोनद' हारिनो एसटि होनायाव हेफाजाब होनायखौसो नुबोगासिनो। बेजों लोगोसेनो बिटिसि सरकारा एनअसि हरबावनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावसिन बाथ्रा। बैसोर मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय मोनफ्रोम आफाद, नेशनेल पलिटिकेल पार्टी, रिजनेल पलिटिकेल पार्टी गासैबो सापर्ट दंजोबो। बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनिनो एबा एसटि हारिनिनो गाहाय दैदेनगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङाबो बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया, अदेबानि मददसो होदों। अब्ला गासैबो बैसोरजों सापर्ट दंजोबो। जोंनि भारत हादरा सुबुंखान्थि हादर। बे सुबुंखान्थि हादराव जायनि सुबुं सानखोआ बांसिन आरो बांसिन सुबुं सानखो थानाय हारिया जाय खामानिखौ जानांगौ होननानै बुङो, बे खामानिया जायैनि बाथ्रायानो फैया। दा होनब्ला साननानै नायदो, बैसोर मोनद' हारिनि सुबुं सानखोआ जोंनि थाखानाय एसटिनिख्रुइ 3 गुन बांसिन। अब्ला बैसोरनि गोबां सुबुं सानखोआ बे दाबिखौ लानानै सरकारखौ नारसिनबाय थायोब्ला बैसोरनि एसटि दाबिनाया थारैनो जाफुंसारगोन। गुबुन फारसेथिं सरकाराबो बैसोरनो एसटि होनो राजिखा। अदेबानि सिसिटवानि गोख्रों हेंथा होनायनि जाउनावसो सरकारा साननो गोनां जानानै फैदों। जोंनि एक्जिस्टिं एसटि हारिफोरा गोख्रों हेंथा सोमावसारनायनि जाउनावसो सरकारा थाद'नो गोनां जादों, नङाब्लाथ' बैसोर मोनद' हारिया एसटिखौ मोनसिगौ। थांनाय माखासे सान सिगां आसाम सरकारा ग्रुप अफ मिनिस्टारनि मोनसे टीम बानायनानै बैसोर
बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव मोनसे रिपर्ट बानायनाय जादोंमोन। बेखौ सिसिट'वानि कनसालटेटिभ ग्रुपआ नायबिजिरनानै ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नेवसिगारदों। जोंनि हारिनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा बे मोनसे बाथ्राखौ मोजाङैनो मिथिगौ दि बैसोर मोनद' हारिया एसटि मोनोब्ला जोंनि थाखानाय एसटि हारिया माबायदि खहा जागोन। थेवब्लाबो गावबा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होननानै बाथ्रा बुंगासिनो। जुदि बैसोर मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला बिटिसिनि राजखान्थियावबो गोबां सोलायनाय फैगोन। बिटिसिनि मोनफ्रोम एसटि बियाबफोराव बैसोरबो इलेक्सन गेलेनो हागोन। अब्ला बैसोर गोरलैयैनो देरहानो हागोन। मानो होननानै बुङोब्ला बैसोरनि सुबुं सानखोआ ओरैनोबाबो बांसिनखा। बर' हारिया हारसिङैनो देरहानो हाखाया। अब्ला फैबाय थानाय समाव बिटिसिखौ गुबुन हारिया सालायनो थांगासिनो। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा सांग्रां जादो। गावबा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हारिखौ खैफोदाव दा खोख्लैसै। ओरैनोबाबो जोंनि हारिया गोलाव सम सोमावसारबोनायाव गोबां उन जानानै थाबोनांबाय। बे समावबो गावजों गाव एना एनि जाबाय थायोब्ला जोंनि हारिया गुबुननि आथिं सिङाव थानांगोन। बेनिखायनो बयबो सांग्रां जादो। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव। गोजोन्थों।